साख्रिबो गैया। बानलु फेरिंआ ज्रोम ज्रोम बेखौनो जाना सोलिगासिनो बायनांलायाखै नै बिराद मोजां जादों दंफाङाबो जा गिदिर आरो ना बिराद गिदिर दंफाङाबो नै बियो ओमफ्राय फांसेयैनो बिराद सोलिगासिनो दं आरो हेल' लोगोफोर बानलु फेरिं खादों आरो ना नै बानलु नैबे मा होनो बर'आव मोननै सोदोब बाहायो सोरबा सोरबा बानलु बोरदोनबो होनो ओमफ्राय सोरबा सोरबा बानलु फेरिं होनो आरो ना बेखौ नै खादों बेखौनो जागासिनो बायनांलायाखै आरो बेफोरबायदि नोंथांमोनाबो जुदि गायनानै लायोबा नैबेहाय दंबावो गोदान गोदान गायना होदों आरो बिथिं दङ बे माने माखासे माने गायना होदों आरो बानलु फेरिं नोंथांमोनाबो जुदि बेफोरबायदि गायना लायोबा सानफ्रामबो मोनजागोन आरो ना बिराद माने सुंस'यो आरो थ' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे फिसा आपडेट होनो नागिरदों आरो ना थ' नोंथांमोना सोरबा नुदों जानांगौ बा सोरबा नुवाखैब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां जों बयजोंबो सिनायजानाय जोंनि आंगोनिबो आंगो बर' हारिमुनि जाय देंखोनि राजा होननानै बुंजायो बिग्राय ब्रह्म सार आरो गौतम ब्रह्म सार बिथांमोना साननैसो सिगां BPF हानजायाव जयेन जाबाय होननानै खोनादों नाथाय बेसेबां सैथो बेसेबां सियर बेखौ मिथिया आरो ना दा आं मोनसे भिडिअ नुदों दा बिथांमोना निउस पर्टेलनि गेजेरजों मोनसे दोंसे मेथाइ रोजाबदों आरो BPFनि सासे गोख्रों दैदेनगिरि जाय बिक्रम सार बिथांखौथ' नोंथांमोना बयबो सिनायखायो बयबो मिथिखायो दा बिथांजों माखासे बिक्रम दैमारि सारनि मेथाइ सुजुनाय बे मेथाइखौ रोजाबदों आरो दा नोंथांमोना नैबे मेथाइखौ ससे खोनासंग्रो भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रो आरो बिनि उनाव नोंथांमोनजों माखासे बाथ्राखौ सावरायगोन बोरोथो आदा नोंनि बिटिआरआ बोरोथो आदा नोंनि सुइजारलेण्डआ नागिरब्लाबो मोननो थाङा नखर नखर साख्रिबो गैया नागिरब्लाबो मोननो थाङा नखर नखर साख्रिबो गैया बे जोंहा गोदान मेथाइ नङा होमबा गोदान मेथाइ आरो बिनि आरो ससे दंबावो बिराद मोजां सुजुना होबाय जोंहा आदा बिग्राया गोदान मोनसे लागायदाना होबाय बेखौ जों खननो दे बोरोथो आदा नोंनि सेन्ट्रेल इउनिभारसिटि बोरोथो आदा नोंनि ट्राइबेल इउनिभारसिटि थारैनो नोंथांमोना नुबाय बेवहाय बिक्रम सार बिथाङा मेथाइ रोजाबदों आरो बे मेथाइखौ बिक्रम दैमारि सार बिथाङानो सुजुदों जाहैदों आरो दा बाथ्राया जाहैबाय दा बिग्राय ब्रह्म सार आरो गौतम ब्रह्म सार बिथांमोनखौ माने एसे नुनायाव बेफोरबायदि जुदि पलिटिक्सआव थांनानै सासे एसेबां गिदिर मान सन्मान होजानाय हारिखौ हारिमु बिथिङाव जौगाहोनाय बिहोमा होलांनाय बेफोरबायदि गेदेमा सुबुङा जुदि गावनि माखासे पलिटिक्सनि दोलोफोरजों बा पलिटिक्सआव थांफानानै गावनि रोंगौथिखौ लानानै सोरखौबा नासयनायाव बा बेफोरबायदि जानला मोनला मेथाइ रोजाबनानै गावखौ माने गोजौ थाखोनिफ्राय गाहाय थाखोआव लांनाया बे जोबोद माने लाजिथाव बायदि नुदों आरो दा बिग्राय सारमोनखौ दा एक्सुवेलि बिथां सारमोना बेफोरबायदि इसेबां गोलैसोनाय माखासे लाइनाव थांनाङामोन आरो आंनि हिसाबैब्ला दा गावनि माखासे राजनितिकनि माबाफोरखौ लानानै आरो ना दा बेफोरबायदि दा गुबुननि साननाया गुबुन आं पलिटिकेल्सनि बिदि सापर्टारबो नङा नालाय आं डाइरेक्ट BPFखौबो थांखिनानै बुङाखै आरो माखासे पार्टिनि बाथ्राखौबो आं थांखिनानै बुङाखै जास्ट नैबे बाथ्राखौसो आं बुंदों जे इसेबां गिदिर सासे सुबुङा मिथिजानाय मान सन्मान गोनां आरो हारिनिनो सासे गेदेमा सुबुं हिसाबै देंखोनि राजा हिसाबै जुदि मालायखौ दुसिनानै मालायखौ रायनायनि अनगा मालायखौ डाउन होनायनि अनगा गावखौ गाहाय थाखोआव लांनायासो बे जोबोद माने लाजिथाव जादों आरोना
दा बेखौ नोंथांमोना मा बुंनो सानो आं बे फंनैसो बाथ्राखौल' बुंदों आरोना नोंथांमोना कमेन्टआव थांनानै फोरमायदो नोंथांमोना बेबायदिब्ला गौतम ब्रह्म सार आरो बिग्राय ब्रह्म सार आरो लोगोसे मा होनो बिक्रम दैमार सार बिथांमोननि मिडियायाव बेफोरबायदि मेथाइ रोजाबनाया बेसेबां गनायजाथाव जादों जायाखै नोंथांमोना एसे बिजिरनानै कमेन्ट सेक्सनाव थांना कमेन्ट खालामना फोरमायदो आरो